प्रमोद बर' दैदेननाय जथाय सोरखारा फैबाय थानाय समाव 1000सो ना फिसिग्रा आबादारिफोरनो आइस बक्स आरो साइकेल होनायनि थांखि लादों। बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मसलपुरनि कालचारेल कमप्लेक्सआव नेशनेल फिश फार्मार्स डे फालिदों। बिटिआर सोरखार फिसारि डिपार्टमेन्टनि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि मिरु मसलपुरनि कालचारेल कमप्लेक्सआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों नेशनेल फिश फार्मार्स डे सान फालिदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि मोनबा जिल्लानि ना फिसिग्रा आबादारिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाबावो बिटिसिनि फिसारि डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि एसिएस नरेन चन्द्र बसुमतारी आरो जिल्ला फिसारि बिफाननि मावख'आरिफोरा मख'जाथावदि दिनैनि बे हाबाफारियाव नि गेजेरजों 60 सासो बयनिख्रुइबो मोजांसिन ना फिसिग्रा आबादारिफोरनो 20,000 आरो गांसे मान बिलाइ बान्था गथायदों। हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बावैसो आसाम नाङैनो दैबानाजों लोमनानै ना फिसिग्रा आबादारिफोरनि नाया खहा जानाय एबा गलांजोबनायखौ खहा सुफुंहोनो आसाम सोरखारनिसिम आबादारिफोरनि फारिलाइखौ गथायबाय होननानैबो मिन्थिहोबावदों। दिनै जोङो मसलपुरनि टाउन जोङो कालचारेल कमप्लेक्सआव मोनबा डिस्ट्रिक्ट लोगो जानानै बेवहाय गाजा गोमजायै जों फालिदों आरो बे बाराव जोङो बिटिआरआव थानाय जि माने ना फिनानै गावनि जिउखौ खांग्रा बे रायजो राजानिसिम मोनसे मेसेजबो होदों जे फैबाय थानाय समाव जोङो 100निबो बारा बे बाराव जोङो 70 जन माने फिश फार्मार्सनो जोङो 20,000 कोटी थाखा एवार्ड होनो थांगासिनो दङ आरो बिनिनो जोङो दिनै 10 जन जि माने मोजां माने ना फिनानै गावनि माने जिउखौ खांग्रा बा ओनसोलाव मोनसे मोजां माने मेसेज होनो हाग्रा बे सुबुंफोरनो दिनै 20,000 कोटी रां जों बेवहाय होदों आरो प्रमोद बर'नि दैदेननायाव जि जोंनि गोदान मोनसे जि माने थांखि जे जोंनि समाजखौ माने रांखान्थियारि गोख्रों खालामनाय बेवहाय ना बिफानखौबो जोबोद गोसायैनो बाहागो लानो थाखाय फैगौ समाव गोबां आसनि लानाय जादों। 1000निबो बांसिन साइकेल उइथ आइस बक्स बिदिनो मोनसे जोङो बे बाराव राननो थांगासिनो दङ आरो पिक काम फिश कालचार माने जाहाथे नाया अमानि आदारखौ जाहाथे गोरलैयैनो मोनजानो हायो बा बिदिनो जाहाथे माने मोनसे मेथडजों जाहाथे नाखौ जोङो फिनो हायो बिनिबो जोङो गोबां राहा लादों। बाय'फ्लकखौ जोङो मोनसे क्लास्टार बानायनानै माने जोंनि सेंग्राफोरनि जि माने साख्रि बाख्रिनि जि जेंना जाहाथे रांखान्थियारि माने गावनि जिउखौ सुंखांनानै लानो हायो बिनि जों बे बाराव गोबां बेबस्था जोङो बिटिआरआव लादों आरो बे बोसोरावनो फैगौ डिसेम्बरनि आगोल बेफोरबायदि हाबाफारिखौ गासैबो बिटिआरनि रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ लानो हागोन आरो सिङाव जि दैबाना जानानै थाङो बेवहाय गोबां नाफोरा खहा जालांनायखौ बिदिब्ला नोंथांमोना माबायदि राहा लादों? बिटिसि सरकारा मोनसे एनालाइसिस खालामदों गासैबो सार्कल अफिसारखौ मोनसे आदेश होनाय जादों अर्डार होनाय जादों जे जेसेबांखिनि जोंनि ओनसोलफ्राव जेराव फ्लादजों जोंनि नाया खहा जादों फुख्रिया खहा जादों बे डेमेज जानायखिनि फैसाखौ जोङो आसाम सरकारनो गथायदों आरो आसाम सरकारा जोंनो रादाय होदों जे थाबैनो माने 1 दाननि गेजेरावनो बे रांखिनिखौ माने जाय न'खरा ना थांजादों जायहा माने फुख्रिया बायजादों बै माने रायजो राजाफोरनो सहाय होनो थाखाय बावैनो रां माने बहनना होनाय जागोन होननानै खोथा होदों। रांनि सायाव बिटिसि सरकारा लाइमोनफोरनो ट्रेनिं होनायनि हाबाफारिफोर लानाय जादोंना जायाखै? गोबां माने एवारनेस केम्पेनिं बे बाराव जों लानो थांगासिनो दङ खारन बे बाराव जोङो मोनसे जोंनि खख्लाबारि जि माने फार्म दङ बेवहाय मोनसे फिश फार्मिंनि मोनसे हेडसारि जोङो नानि मोनसे हेडसारि जों गिदिर माने बेखेवबाय बे बाराव बेवहाय गोबां रोखोमनि ना कुसिया कालचार आरो लकेल जि जोंनि माने जापानी ना कालचार नाथुरनि कालचार बेफोरबायदि गोबां कालचारनि बेवहाय मोनसे प्रग्राम सोलिगासिनो दङ आरो बेखौनो जोंनि फुरा बिटिआरआव जाहाथे जोङो गासैबो सेंग्रा सिख्लाफोरखौ रायजो राजाफोरखौ जाहाथे जोङो फोरोंनानै बेनिफ्राय बांसिन फैसा जाहाथे खामायनो हायो बेनि बेबस्थाखौ जों खख्लाबारियाव स्टार्ट खालामजेनबाय आरोखि। जिहेतु जों मिथिगौ जोंनि आसाम हादोराव बा बिटिआर हादोराव सानसेयाव 5 लाख कोटी माने दाउदैनि जोंहा माने आंखाल मोनसे सोमजिगासिनो दङ। बे 5 लाख आंखाल जानाय जे दाउदै बे दाउदैखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बे खेबाव जोंनि माने बिटिआर हालामनिफ्रायनो 5 लाख दाउदैखौ बहननो थाखाय
5 लाख दावदैखौ बहननो थाखाय जोंनो खाबु होदों। बेनिखायनो जोङो बावैनो जोंनि बे बिटिआरनि मोनबा डिस्ट्रिक्टआव दावदै बहननाय हाबाफारिखौ मावनो थांगासिनो दं आरो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।